स' लोगोफोर बे भिडिअखौ एसे सिरियास लानानै खोनासं मानोना आङो बे भिडिअखौ बानायदों कि बै माने सासे नायल' जाल' सासेल' बिब' दंमोन नाथाय दिनै बिहारिजों बुथारजाबाय मानो बुथारजाखो माब्रै बाहा थाङामोन स' दिनै सासे बिनानावा आंनो मोनसे कमेन्ट हरदों दा आङो बिनि कमेन्टखौ लानानैनो आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ बानायनो होननानै फैदों बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरोना नोंगौ गाव गावनि न'खर संसारखौ फोथांनो थाखाय गाव गावनि सोरहाबा बिब' बिनानाव फरायनाय दङ सोरहाबा फंबाय फरायनाय दङ सोरहाबा न'खराव गोरिब रां रुफा गैया दा बेनि खाथिराव मानसिया मानोना गोनां माने बेखौ सुफुंनो थाखायनो दिनै बिदेशआव खामानि मावनो थाङो दिल्ली मुम्बाइ माद्रास बा बिहारावनो जा गुबुनावनो जायाथों मानो मानोना गावनि गोनांथिखौ माने सुफुंनो थाखाय गावहा दिनै गोनांथिमोन नाथाय गैया स' बेखौ सुफुंनो थाखाय जोंनि मानसिफ्रा बिदेशआव हिनजावबो हौवाबो मालाबा हिनजावबाबो मालाबा हौवाब्लाबो मालाबा हाबा जानायब्लाबो मालाबा हाबा जायोब्लाबो मालाबा सिख्लाबाबो दा सेंग्राब्लाबो जोंनि मानसिफ्रा खामानि मावनो बिदेशआव थाङो दा थांनायनि बेलायाव ओरैबायदि अबस्था जायो मालाबा मालाबा सोरबाया गावनि न'सिम माने सफैफिननो हायो सोरबाया गावनि न'सिम सफैफिननो हाया बेनि जाहोना जाहैबाय मा लोगोफोर जोङो नायगोन कि बिदेशआव माखासे गुन्दा थायो माखासे लकेल दादागिरिफोर थायो बिसोरनो जाहैबाय मा नोंखौ मालाबा माबा मोनसे माने हिनजाव मानसिफोरा बिराद गोरलैसिन मोनो बिसोरो हिनजाव मानसिफ्रा गोसो थोफ्लानोसै नोंखौ हाबा खालामनो खोथा होफ्लानोसै दिनै रायलायदाव समफोर रायलायदाव खालामनानै नोंखौ उनाव मा खालामनोसै बुथारनोसै नोंनि देहाजों गेलेखांबाथाय बुथारनोसै दा बे बिनानावनि बिब'खौबो बिहारिया बुथारदों बिहारि हौवाया बुथारदों बेखौ बिदेशआव खामानि मावनो थांनायावहाय दिनै बुथारबाय बिराद दुखुनांथाव बाथ्रा सासेल' बिब'मोन होननानै बुंदों दा बिनानावा बिराद दुखु फोरमायदों बिनि मोखांमोन नुवाखसै गन्थं नुवाखसै बिसोर थैनानै थांबाय अब्ला बेफोरबायदि थासारिया जोंनि गेजेराव जानायाथ' गोदान नङा होमबा नोंथांमोना मिथिगौ बे दिनैनि बाथ्रा नङा गोदान नङा मानोना हाजार बा माने गोबावनिफ्रायनो जोंनि मानसिखौ खानानै बुथारनाय जोंनि मानसिखौ एसे ट्राइबेल हिसाबै जोंखौ ट्राइबेल मानसि हिसाबै जोंखौ गोरलै मोनो ओंखायनो जोंखौ सारिउफाले जेरैबाबो जोंखौ नाख्रेबनो माने बोलो लायो जोंनि आसामावबो जोंखौ नाख्रेबनो बोलो लायो दा ओंखायनो जोङो हुसियारै जेन'बा जों जेखि बिदेशआव थांबाबो मानो गावखौ खोब सांग्राङै थानाया मोजां लोंला जालाफोरखौ बारा खालामनाङा बा मालाय मानसिफोरजों रायलायब्लाबो बारा बांद्राय गोमोन जानो नाङा नोंनि गोसोनि दिलनि गासिबो बाथ्राखौ खिथाजोबनो नाङा आबुङै खिथाजोबनो हाया माने नाङा मानोना खिथानानै बे नोंखौ मा हेल्प खालामनो हागोन हेल्प खालामनो हाया नोंनि दुखुनि समाव बेयो नोंखौ लोगो जाफानानै नोंनि गोसो गोरबो गासिबो खावजोबनानै नोंखौ अलखदाव खोलैगोन बेबायदि मानसियासो माने जोंनि बर' मानसिफोरखौहाय आनानै माहाबा बुथारनानै गारनाय बबेबा ड्रेनाव गारनानै दोननाय बबेबा बिल्डिंफोर जोख्लायहरनाय बबेबा सागराव माने बुथारनानै दोनबोनाय बबेबा ट्रेननिफ्राय जोख्लायहरनानै बुथारनाय स' बे काहानिफ्रा माने गोबांबार जाया नङा जाबाय आरोखि दा बेनिखायनो आङो आंनि तरफनिफ्राय नोंसोरखौ खावलायनो नागिरदों जे बयबो अननानै जेन' जायखि बिदेशआव थांबाबो माने गावनि सेफटिनि थाखाय खामानिखौ मावो ओमफ्राय गावजों गाव माने जेरावखि थाङा मानो माने गोनांथिखौ सुफुंनो थाखाय थांबायब्ला माने मथ'आ बेल' जानांगोन ओंखायनो जानला मोनला आननोन मानसिफोरजों माने लोगो जालानानै बोजों बेरायहैनाय बहाबा थांनाय हाथाय बाजार थांनाय स' बेयो थिग नङा बेखौ आं उननिफ्राय खावलायबाय मानोना बेफोरबायदि थाङोबा नोङो बुगिखानांगोन नोंखौ आरो बिसोरो माने खायदा आरो कौसल खालामनानै नोंखौ बिदिनो मार्डार खालामनो नाजागोन नोंखौ बिदिनो हिनजावफोर मानसिबा नोंनि देहाजों गेलेनो थाखाय बियो खाबु खालामना लाबाय थागोन जेब्लानो सुजुग मोनो नोंखौ धमखि दामखा खालामनानै नोंनि गोदारथिखौ बियो खालामगोन स' बेफोरबायदि जायो आरो हिनजाव मानसिफोरखौबा नाथाय हौवा मानसिफोरखौबा हले थाखा रां रुफा डिमान्ड खालामनानै नोंखौ आरो बेखौ दोखो दाखालि नोंथांमोना खोनादों दाखालि एसे सिगांसो बेंगालराव जानाय घटना सादारन बर'फोरखौ किडनेप खालामनानै बिसोरनिफ्राय 20,000 फैसा बिहरनाय नोंथांमोना नुदों बेंगालराव बे लकेल दादागिरिफोरनि खामानि बिदिनो नङा बेंगालराव नङा मोनफ्रोमबो माने हादोरसायावनो जेब्ला नों थांगोन खामानि मावनो बेवहाय नों जेबा जोब सांग्राङै थानायानो मोजां मानोना नोंनि आंगो रावबो गैया बाहाय नोंनि आइ गैया नोंनि आफा गैया नों माबा मोनसे जायोबा नोंखौ मिनिगोनदो नोंखौ आयो होनग्रा रावबो गैया दा बिनिखायनो नोंसोर जेरावखि थाङा मानो खोब सांग्राङै था खामायनो गोसो खामाय आरो बे बिदेशआव नोङो थैजासिम मावनानै जाबाय थानो हाया स' गथिखे थांबानो नोङो थाहाबनानै गोबाव थानानै रां रुफा खामायनानै ओनसोलाव फैनानै बिजनेसफोर मावनानै जानो सोलोंनांगौ बेनो आंनि एडभाइस आं बेखिनिखौ नोंथांमोननो आंनि गोरबोनिफ्राय खावलायबाय मानो नङाब्ला
जोंनि गेजेराव गोबां बेफोरबायदि गुबुनाव आनानै थानाय बुथारजानाया बे बिजानाव बुंनाय बायदि माने दिनैनि बाथ्रा नङा बेयो जेब्लायबो बुथारजाबाय थायो ओंखायनो खोब सांग्राङै बिदेशाव खामानि मावहैब्लाबो गावनि जिउखौ रैखाथिनि थाखाय माने मावो आरो जानला मोनला आननोन मानसिफोरजों लोगो दाजा बेखौ आं खावलायबाय आरोखि थेंक इउ